खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 मे शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गासैबो रंजा बाजा खालामगोन। गोसो खुसियै नखराव गोरोबलायगोन। दिनै नोंथांनि गोसोआव साबसिन साननाया सोमजिगोन। वृष राशि। गोसोनि हास्थायनाय थांखिया जाफुंसारनायाव हाजासे रंजागोन। बिसि फिसायनि गेजेराव मिनि खुसि थासारिया बेरखांगोन। मिथुन राशि। जायखिजाया खामानियावनो जेंना नुजागोन। गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन। जेंनानिफ्राय नोंथाङा बारग'नाय नङा। कर्कट राशि। हारसिङै निजोम थागोन। गुबुननि सोफै सोफै जानायखौ मोजां मोननाय नङा। खामानि दामानिफ्राव गुबुननि हेफाजाब लानाय नङा। सिंह राशि। देहानि जेंनानिफ्राय नोंथाङा रेहाय मोननाय नङा। देहाया बेमार आजारावनो गोग्लैसोगोन। देहाखौ लानानै दुखु जागोन। कन्या राशि। गोसोआव हरखाब गिनाय सोमजिगोन। गिनाय मेवनायजों नोंथाङा जेबो खामानि मावफुंनो हानाय नङा। हारसिं थानो लुबैगोन। तुला राशि। नोंथांनि थाखाय मोजां सम। हरखाब माबा मोनसे बेसाद मोनफुंगोन। लटारिफोर लायोब्ला नोंथांनि खाफाला जुफिनो हागौ। वृश्चिक राशि। हरखाब नोंथाङा मान गैयि खालामजागोन। गुबुननि नोजोराव अपमान मोननांगोन। गुबुननि फारसे सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। धनु राशि। मोजां समजों आवगायफानो हागोन। दिनै नोंथाङा जेरावबो जाफुंसारगोन। गोसोआव हास्थायनाय थांखिया मोगथाङाव महर मोनफुंनो हागौ। मकर राशि। नखराव मोजां खौरां फैनो हागौ। नोंथांनि थाखाय नखरा माबा मोनसे सानगोन। न'आव थानानैनो गासैबो खामानिखौ मावफुंनो हागोन। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय जागोन। फिसा जेंनायानो गिदिर जागोन। दुखुजों हारसिङै बायदिसिना सानफ्लांगोन। मीन राशि। सांग्रां जा। हरखाब नोंथाङा खैफोदाव गोलैनो हागौ। गोजान जायगायाव दावबायहैनायनि सिगां गोबां सानग्रोनाया नोंथांनि साबसिन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।